गाबथायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय। भिडिअ लाबोयैया एसे गोबावसैमोन, टाइमानो जाया दासान्दि। दिनै ओमफ्राय दा जोङो दतमायाव दंफैयो, बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्ट मादैमोनावहाय दिनै शुटिं दङ। आंजों लोगोसे नै आदा टफि, दिनै बेहा फिफा नामा, एक्टर फिफा जागोन। औ, ओमफ्राय ओरै दं नै मोनबो दं, ओमफ्राय हनै एक्टरा बेनो। नायदो दा शुटिंखौ एसे खोन्थानानै होनोसै आं लोगोफोर। आरो एक्ट्रिसआ दाबो सफैयाखै, लायनो थांदों मादैमोनानो। दा एक्ट्रिसखौ फैबा खोन्थासै आंबो सोर एक्ट्रिसआ, दा नायनोसै। दे लोगोफोर दा साहा लोंग्रोसै जों बावहाय, साहा लोंनानै ओंखारलांसिगोन आरोना। दा नायलांदो। केमेरा फिटिं खालामबाय, रेडि। मोनसे जोबखांलायबाय लोगोफोर जोंना, ओमफ्राय दा दस्रा न'खराव जाहैबावगोन नै मादैमोना। एबार ओरै एक्टरनि जासिगोन। नायलांदो। दिनै गिटारिस्टनि फाग्लासो बिथाङा जोंना। सोलिगासिनो जोंना ओरैनो, ओमफ्राय एक्टरा बायह्रायाव आफा ओरैनो। मादैमोनाव लागासिनो जोंना। जोंना मिस्टारा होखारजानोसैसो एबार बिमा बिफाजों। बेटारि गैला। होखारजानानै माबायदि मोनगोन नालाय मिस्टार? बबेयाव सहैयो? गोरजिया थालायदो। बे दतमायाव सोरबा गोरजिया होग्रा दं खोमा, थालायदो। नाथाय खामानिया एसे एनै मावसाबो, दतमायाव नङा। दतमायावबो खुलिसिगोन गोरजिया थानानै। लोगोफोर ओमफ्राय नैबे एसे जोबबानो ओंखाम जाग्रोसिगोन जों। ओंखाम जानानैहाय एसे दस्रायावहाय लायबावगोन आरोना। नैबेनिया जोबखासिगोन मादैमोननि न'निया। ओंखाम जाखांनानै ओंखामबो उखैबाय, जाला ओंखाम उखैनाया। एक्ट्रिसाबो दहायनिफ्रायनो देलायनानै दं, दाबो गैया बेना, लानो मोनाखै। दा देखायगोन आं। जाखाङाबा नों जेरावबो दाथां, आंनि जिउ, आं थानो हानाय नङा। मोखां एसे बोखार मोखां एसे। दबाजों फुगारलाय मोखां, मेगना दबाजों फुगार एसे। गाबथायबाय। आलदायाव थांगासिनोलाय नै लोगोफोरजोंहा, आरो नायदो बाव जोबलायबाय। दा जों मोनसे जायगायाव आवगायलायबाय। एबार जोंहा एक्ट्रिसनि न'आव थांगासिनोलाय। नै लामाफ्रा, नायदो लामाफोरखौ।
guys man मोजां नायदो ओइ नै नायना ला सिख्लाफोर सोरबा गोसोथोनो गोसोबा कमेन्टआव लिरना हर सिंगेलै दं बिथाङा रावबो गैथ'वा खालिखा फुरा पस्ट खालि कमेन्टआव लिरना हर आं खोन्थाना होगोन आं दै र' एक्ट्रिसखौबो देखायनां नोंसिनो औ नायबानो जाबाय नै नायदो ओरै नै एक्ट्रिसआ बेनो लोगोफोर नायनानै ला बयफ्रेन्ड गैयानो सोरबा लानो गोसोबा कमेन्टआव बुंहर नायदो बहाय लासिगोन आरो ना दा माखासे बारा हायिनि खोथा गैया एक्ट्रिस बिब' द्रोम मोनसेयाव जोबना आलदा प्लेसाव फैफिनबाय दा जोङो नै दतमानि सिल दावहारु फिल्ड ना मा होनो बेवहायसो फैबाय नायदो ओरै एबार जोंहा फोजाखां बुन्दुजों आंजोंनि जासिगोन नै एक्ट्रिसखौ एसे नायदोलाय दे मा होनदो एसे मानो दा नै बे फिल्डआव लासिगोन आरो ना नायबानो जाबाय नायदो जायगाया एसे बावहाय लासिगोन आरो नै दाना बिब'आसो गोसोथोलायबायनो गाबलाबायनो सिरि हारसिं गाबखुमानानै थाबाय बबे अफिसनि फाइलखौनो गारहरलाजोबनो गोसो जालायनाय बिदिखि जायो बे आप्स जायगाया बिराद बरियानो नायदो जोंना नै लोगोफोर शुटिंआ जागासिनो दङ नै जागासिनो दं आसलफोरनि हिर' एकदम फाग्लासो बे हिर' होनबाथाय एकदम गावब्राजोबखायो फाग्लासो आरो ओमफ्राय जोंना नै एक्ट्रिसआबो एकदम नै बिथाङा डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटार केमेरामेन गासिबो पाक्का माने लायै दा एसे रेस्ट लादों आरो ना जागोन नुलांगोन लासैनो मा बुङो फारि आवगायलांगासिनो दं दा माखासे बै माबा लाइन थांबाय ड्रेस गारबोनायखौ नै हिर'फ्रा दासो फैदों हिर'आ फैबाय एबार जाबावसिगोन शुटिंआ बिथांमोना माने लेखाखौ बुरजा फरायदोंमोन दा बिथांमोना माने साख्रिखौनो मोना माने एसे सिन्थाजों दाबजों उन्दुलानानै थाबाय बिसोर फोथाराव बिराद दुखु गोनां बिथांनि जारिमिना बे जिउ मोनसेया बिराद दुखु गोनां
ओंखायनो नै उन्दुलाबायनानै थाङो मा जिउ बेनाय बिथांमोना एकदम बेखार जिबन माने फरायनाया बुरजा बुरजा फरायब्लाबो एकदम बेखार जिबन आरोना साख्रिबो मोना ओरैबो दङ जागासिनो शुटिंआ नै जागासिनो शुटिं लागासिनो दं बेखार जिबन बिथांमोना बुरजा बुरजा फरायदोंमोन नाथाय साख्रि मोना दुखुजों एकदम जोब्बाय लोगोफोर थांनाय जासिगोन बाय बाय लोगोफोर भिडिअखौ मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर आरो सोरबाफोर भिडिअखौ नायनानैल' थाङो साबस्क्राइब खालामा साबस्क्राइब खालामनानै ला गोदान गोदान लेटेस्ट भिडिअफोर फैब्ला नोंथांमोना फार्स्ट नुजेनगोन नोंथांमोनाव नटिफिकेसन हाबहैग्रोगोन बेनिखायनो नोंथांमोना एकदम गावसिजोबना हो लोगोफोर बे गाथाखौ दामना होथार अलाव होनानै ला बाय बाय लोगोफोर होमबा दिनैनि बालाबगासिया जोबलायबाय जोंना दा जोङो न' फारसे थांफिनसिगोन नै दहाय मादैया गाबनाया बेसेबां रियेलावनो गाबथायबाय गाबदों ओरैबायदि गाबफ्लानो हाया गाबफैनानै सिरियास गाबदों गाबनाया सिरियासथार आरोखि नायग्राफ्रा गाबफ्लादोंसो सानगोन बुरखायलायनांबावबाय ओमफ्राय आहा फैगोनसै ओरैबायदि गाबथायदों मोदै गजोबलायबाय ओमफ्राय नै मादैनि गाबनायखौ नुनानै एक्ट्रिसाथ' थाखुमाहैदोंसो न' सिङाव गाबफायनो थानो हाया 30 थाखाबा हरनोसै आं बिराद थाखुमाहैदोंसो ओमफ्राय फटक फाननो नागिरदों नै ओरै 30 थाखानि बै बिल्डिंनि मोनसे मोजां खेबलाय आंखौ दे मोजां मोनसे फैबाय नै सफैफिनबाय जोंहा लोगोफोर मादैमोनावहाय ओमफ्राय दा जोंबो दसे थानानै गावनो साहा लोंनानैहाय न' फारसे गिदिंलांफिनसिगोन आरोना जों फैनाया जाहैबाय जों साब्रै फैदों नै ओरै आदा थफिबो दं ओरै एथब ओमफ्राय माबा दंबावो नयन ओमफ्राय जों साब्रैजों न' फारसे थांफिनसिगोन ओमफ्राय भिडिअखौ बावनो इन खालामसै लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामखावनानै होलाजो गोदान गोदान भिडिअ नुबाय थानायनि बाय लोगोफोर नै बाय लाहरद' बाय बाय साबस्क्राइब खालामनानै होजोब गोदान भिडिअ नुबाय थागोन बावनो जोंबो साहा लोंबानो ओंखारलांबाय बाय